तो दुर्गा फुजानि अफार सोलिगासिनो माने मोनथिबायना माने अनलाइनावहाय अफार सोलिगासिनो माने हिमालय हाजो बायदि गाहाय गेजौ खालामना लानो हागोन आरोना तो बांद्राय गोबाव खालामबाय थाला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायना लानोसै तो नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेल गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला आंनि डिसक्लेमारखौ लागायग्रोना लानि उनजों नायब्ला माधुरि दीक्षित सिगांजों नायब्ला मावजि खुन्दिदि उनजों नायब्ला माधुरि दीक्षित सिगांजों नायब्ला मावजि अनलाइन खालामनानै जा खालामो खालाम किन्तु खामानि मावनायाव मोजाङै माव मोजाङै मावाबा माबायदि जागोन नै बायदि जागोन दुर्गा फुजानि अफार सोलिदों होननानै थाइसे मा खालामना लाखो थाइसे माबा फिसासो जाबाय माथो वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी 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 दुर्गा फुजानि अफार होदों होननानै जानला माला खालामनानै मोनथिबायना समझ रहे हो आप समझ रहे हो नङाबा नैफोरबायदि हिमालय हाजो बायदि जागोनबो मा बुंबावनो बे फान्थावखौ फान्थावनो माने फान्थावस्रिखौ फान्थावस्रि ना फान्थावस्रियानो आरोना ये है मेंटोस जिंदगी साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो बे फान्थावस्रि मुंखौ ओरैनो लायाखै मोनथिबायना फान्थाव बायदि जानला मानला खालामबाय थायोना बियो बे फाग्ला बिदिजों जायो बिनिखायनो बेखौ फान्थावस्रि दोनदों आरोना ये क्या है टपा मालूम ना नहीं बे हाखाइनि बे बल माने फुटबल बायदिखौलाय मानो लादो लानाङा ना बेखौ बिधान गैयि अमा बुन्दिफोरखौ खनसे नायना लालाय बेफोरबायदिखौ नुबा आंहा जात्रा नस्त जायो मोनथिबायना हाथियार गोनां सिख्लासो दै बेयो मोनथिबायना बेखौनो आरो सेंग्राफोरा गल'ल' नायबाय थाना खोदै अजासे बे बिधान गैयि अमा बुन्दिफोरखौलाय सोर सोरजिलायखोलै सोर इसोरा सोरजिलायखो बे माने बिधान गैयि अमा बुन्दिफोरखौ तो गाइस बे भिडियोखौ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फाननि थाखाय खालामनाय जाबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाहैबाय आरोना तो दिनैनि भिडियो एसेनोसै नेक्स्ट भिडियो लोगो मोनसिगोन बाय बाय